ओंखायनो जोंनाव 40टा जि डिपार्टमेन्ट दं बे 40टा डिपार्टमेन्टनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि दिनाव बिपिएफनि दिनावहाय सिएसपि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै सिलेक्सन खालामनानै एपइन्टमेन्ट प्रसेस खालामनानै एपइन्टमेन्ट होनाय जादों। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आरोबाव फिन जासि हरफिननाय जाबाय। एक्सुवेलि दिनैहाय बिटिआरनि मोनसे मेप मोनदों आङो फैदों नोंथांमोननो आङो खोन्थानानै होगासिनो दं स्क्रिनाव। ओरैहाय माइनावस्रि आरो हलंगि बे मोननै जायगाया जोंनाव हाबफैफिनबाय आरोखि बिटिआरआवहाय। गासै जोंनि बिटिआरआवहाय डिस्ट्रिक्टआ 6टा जाबाय। 7टा जानांगौमोन। दाखालि साननै सिगाङावहाय एसे तामुलपुराखौबो होदोंमोन खिन्थु दा बाक्सायाव सरजाबफिनबाय आरोखि बे तामुलपुराखौबो। बेखौ लायो तामुलपुरा जुदि आलादा जानाय मोनबा बियो 7टा जागौमोन। दा खिन्थु 6टाल'नो जानानै थाबाय। दा बाथ्राया दाथ' मेपआव हाबनायाथ' हाबबाय, मेपआवथ' सोफाबाय माइनावस्रि आरो हलंगि जायगाखौबो सोनाय हिसाबैथ' जों गहपुर बेफोरबो हाबफाबाय, बेखौबो सोफाजोब्बाय आरोखि खिन्थु बिटिआरआव। खिन्थु माबायदि मेप जागोनथाय लासैनो थाङै बे माइनावस्रिजों ओमफ्राय हलंगि बे मोननैया आलादा मेप बानायफिनजानोसो जोंहा गिनो गोनां। दा मेपआखौथ' बानायबाय खोनानो मोन्दों दाखालि नलेज फेस्टिभेलावहाय बेवहाय हिर' फैनायावहाय बेफोरखौबो हरफादों होननानै खोनानो मोन्दों। ओमफ्राय दा बे जुदि हाबफामारदोंब्ला बिनो बोसोर जुदि थादोंब्ला जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु सिमा बारायनायाव जोंहा लाब दङ बेखिनिया जुदि थारैनो जुदि हाबफाजोबथारोब्ला। खिन्थु बे सिमा बारायनायनि खेथ्रआवहाय बिथां खाम्फा बरगयारि आवगोलनि बिपिएफनि डिपुटि चिफ बारग' डिपुटि चिफ बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना एसे खोनासंलांनो हागोन। बिथाङा माबायदि फोरमायदों। आंनाबो साननो गोनाङा बेखौसो सानबाय था। जोंहा बेयाव जुदि हाबनाया जेबो बाजानाय गैया। जा मोजांसो हाबनांगौ गासैयावबो जोंनि बिटिआरआवनो हाबनांगौ। जिहेथु बिथांमोनाबो सानसे समाव हलंगिनिफ्राय सानजा खर'आवहाय जों बर'नि थाखायनो बेसेबां दुखु दाहा खस्थ' खालामनाय सेक्रिफाइस खालामनाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों गोसोखाङोब्ला बिथांमोना गिबिसिनाव हाबसिननांगौ। बिसोरना बयनिबो गिबि थासिननांगौ बिसोरनिया। बेखौसो लुबैदों आङो। खिन्थु दिनैहाय ओरैनो दानि जिहेतु गोदान सरखार दानाय दानि गोदान सरखार बानायनायफ्रा मथा मथि एकदम सिम्पोलल' बानायबाय। रायजो राजाखौ एसे सन्थुस्थ' खालामहोबाय, एसे एनै बुंफ्लाबाय सन्थुस्थ' खालामनाय बेफोरबायदिखौल' जों नुनो मोन्दों। फेस्टिभेलनि बिर'धिता नङा आंबो, नैबे नलेज फेस्टिभेलनि बिर'धिता नङा। खोनायोब्ला नलेज फेस्टिभेल खोनानायाव खिन्थु मोजां खोनादों। बेफोरखौबो खालामनांगौ। नाथाय बे नलेज फेस्टिभेलावहाय जोंहा मा मोनदों, मा बेनिफिट जाखो जोंहा बेखौसो जों साननो गोनां जानानै फैदों। थ' आं नलेज फेस्टिभेलनि बारै हयथ'बा गाबोन दाहायफोर आं मोननैसो पइन्ट बा मोननैसो खोथा मोनथिबोदों। बेखौ दाहाय बुंगोन आं बेखिनि बाथ्राखौ। नलेज फेस्टिभेलावथ' खोनानायाव गोबाङानो प्रब्लेम खोन्थालांबाय, गोबाङानो बुंलांबाय एफा गिदिर फैसा गारनानै जोङो मा बेनिफिट जाखो जों बर'फोरा, आरो जों बेसेबां नलेज मोनखो बेखिनि बाथ्राखौबो बुंनायखौ खोनानो मोन्दों। थ' भिडिअखौ आं बेखिनिखौनो लाबोदोंमोन। बिपिएफनि बारग' डिपुटि चिफनि खाम्फा बरगयारिनि बिथांनि बुंनायखौ दान्दिसे खोनासंलांदो लोगोफोर। थांखिया दासिमबो लायाखै, दा सावरायगासिनोसो दङ। नोंथांमोना दायो थांखि लाखांनायनि उनावहाय थांखि फरायनाय समावहाय नोंथांमोना खोनानो मोनगोन। बिपिएफआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टि। सोरबा पलिटिकेल पार्टिनि नारसिननायाव जों खामानि मावग्रा नङा, सोरनिबा धमखिनायाव जोङो खामानि मावग्रा नङा। जोंनि उद्देश्य, जोंनि दृष्टिभंगिनिफ्राय बाहेरा सोरबाया खोथा बुंनायाव जों मिलायनानै थांग्रा नङा। जोंनि नोजोरा जाहैबाय बे ओनसोलाव बोरैहाय उन्नयन लाबोनो हागोन, बेवहाय थानाय गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय बोरैहाय खामानि मावनानै होनो हागोन, ओनसोलाव बोरैहाय अर्थनैतिक
आन्थ'गाथ'नि सृष्टि जोङो खालामनो हागोन ओनसोलाव शिक्षायाव बोरैहाय उन्नत खालामनो हागोन जोंनि मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि भाषा साहित्य संस्कृति उन्नयन जों बोरै खालामनानै होनो हागोन बेखौ लानानैनो जोङो राजनैतिक दल दादों BPF दल दादों गतिके इलेक्सन मोनफ्रोमबो इलेक्सनाव गावनो निजा बबियाखै इलेक्सन गेलेनानै देरहानानै जोङो देशखौ सासन खालामनायनि बेबस्था लानो थाखायनो जोङो राजनैतिक दल दादों आरो बेखौनो मावो BPFनि स्टेटमेन्ट नङा गतिके बिनि बुंनाया मा मिनिं दङ मा इसारा होदों बेखौ जोङो दलाव सावरायगोन आरो बिनि स्टेटमेन्टजों जोंनि दलाव मा रोखोम इफेक्ट खालायगोन बिनि सायाव जोङो बिश्लेषण खालामगोन एनालाइसिस खालामगोन आरो मोजाङा बबे बेखौनो सिद्धान्त लागोन नांगौब्ला आं सोरखौबा रायनो लुबैयाखै बे सिस्टेमनि खोथा जोंनाव BTC एकर्डआव लिरनाय दङ 4th ग्रेड एन्ड 3rd ग्रेड साख्रिखौ BTC सरकारा होनो हागोन होननाय बे आयेनगत भाबै बे माबाखौ पावारखौ BTCनो अर्पन खालामदों ओंखायनो जोंनाव 40टा जि डिपार्टमेन्ट दं बे 40टा डिपार्टमेन्टनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ BTC गभर्नमेन्टआ जोंनि दिनाव BPFनि दिनावहाय CSP सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै सिलेक्सन खालामनानै एपइन्टमेन्ट प्रसेस खालामनानै एपइन्टमेन्ट होनाय जादों बिसोरो जेबो मिन्थिया खारन BTR एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे BTR गभर्नमेन्टआ BTRनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेवहाय जेबो गैया ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन मेट्रिक फेला चौकिदार साख्रि मोनगोन मेट्रिक पासआ उमुक मोनगोन मास्टार मोनगोन केरानि मोनगोन अफिसार मोनगोन बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेक्सन गेलेदों दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बादहो गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेचार खालामदों बे दलनियाबो सासेबो मोनाखै गावनि न'खरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै सिमना बारायनायाव जोंहा बुंनांगौ गैया जोङो बयबो रंजागोन खिन्थु नोंथांमोनहा बेखौ खेयाल खालाम बे सिमनाखौ माबायदि बारायनो नागिरदों BTCआ जाहैबाय कन्टिगुवास मोनसे पलिटिकेल एन्टिटि बे सेटेलाइट टाइपनि नङा बैयाव मोनसे गामि बैयाव मोनसे गामि बे नङा बैयाव मोनसे गामि बैयाव मोनसे गामि बे सेटेलाइट फर्मनि काउन्सिला जाहैबाय राभा हासं देउरि काउन्सिल टिवा काउन्सिल सनवाल काउन्सिल गुरखा काउन्सिल राजबंशी काउन्सिल दा आदिबासि काउन्सिलाबो जागोन बेबायदि BTCआ नङा जोंहा मोनसे रोखा सिमना दङ बे सिमनानि सिङाव बर'बो थागोन हारसाबो थागोन गंगारबो थागोन बेनो BTCनि नागरिक आरो बिथांमोनखौनो लानानै जोङो बे BTCखौ उन्नयन खालामगोन जोंना उद्देश्यआ बेसो जुदि चिफ मिनिस्टार बुंनाय बायदि कन्टिगुवास होलाङो जोंनि सिमना 5/9निफ्राय साहा 1 किल'मिटारानो जाथों 2 किल'मिटारानो जाथों बे हाखौ होलांनानै जुदि गहपुर अबेबा मैमां माबासिम सौहैयोब्ला जोंहा बाहाय बुंनांगौ गैया जोंनो बांसिन रंजागोन हारि हिसाबै खिन्थु बेखौ जे खालामगोन बेखौथ' जों नुनो मोनाखै मैया जोंनि BTCनि गार्जियान मन्थ्रि बे ओनसोलनिनो मन्थ्रि बिथांखौ दाउ होनाय बायदि होसोदों जुदि सेटेलाइट फर्माव होयो नोंथांमोना नाजावगोन नामा नोंथांमोना नाजावोबा नाजाव जोङो खिन्थु BTCनि जनसाधारना नाजावा अलरेडि बुंबाय BTCनिफ्राय 1 इन्सि हा जों हगारनो हाया दिनै बेवहाय ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ खिन्थु बे हाया जोंनि आजै आजौनि जोंनि आबौमोननिमोन बे हाया गतिके इतिहासिक बे जोंनिनो हामोन होननानैसो सालिजारि खालामनानैसो भारत सरकार आरो आसाम सरकारा बाय रेकर्ड नायनानैसो बे हाखौ BTCआव सोदों बेखौ जुदि दानख'फिननांगौब्ला जोंनि गेजेराव मोजाङै सावरायलायनांगोन मानो दानख'नो जोंनि जुक्तिया जाहैबाय 1 इन्सिबो दानख'नो मोना आरो जायफ्रा दानख'नो नागिरदों बे भुल सिद्धान्त होनो नागिरदों आरो बेखौ जोंनि बर' मानसिफ्रा सोरबा दल संगठननि सोरबा नेताफ्रा जुदि गनायनानै लानायनि खोथा बुङोब्ला बिसोरो जातिद्रहि